खुलुमबाय आंनि तामुनि बर' फैगौ एप्रिल दाननि 17 खालार आरो बैसागु दाननि 3 खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोखनागुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोखनागुरि बिदांस्रि लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु मोनाबिलि आयदायाव आं नोंथांमोननि गेजेराव मेथाइ खननो थांगासिनो दङ। ओंखायनो बै सानखालि मोखनागुरि आरो खाथि खालानि गासैबो हारिमु मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।